Hello friends, finally सफैबाय आरोना बेंगालराव पार्ट 2 भिडिअ लाबोलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै जोङो न' बोस्रांनो नागिरदों आरोना सोनथामना नायलांबानो जाबाय नै न' बोस्रांनो नागिरदों मा सिस्टेम जाजोब्बाय आरोना न'आ ओमफ्राय माखासे बाहाय दोनफैबाय जोंनि न'खौ फार्स्ट सुग्रोनो नागिरदों आरोना नै जायगाया नै जोंना बैग्रि लाबोनाया मा सिस्टेम मोनबोदों आरोना सानथामाव लोगोफोर एसे फोरानबाय आरोना ओमफ्राय न' बोस्रांगासिनो दाबो माबा माबि संथ'वाखै दिनै मा संनाय जायो नोंथांमोननो दायो दिन्थिनोसै नाजों जागोन लोगोफोर थारुन बेंगलरनि ना जाजोंसैलै जा ओमफ्राय नै न'खौ बोस्रांजोब्बाय सुजोबनांगौ आरोना ओमफ्राय दहाय सिबजोबखांबाय आङो पाइप होनानै दायो सुनोसै ओमफ्राय बिथिंजायबो फोसाबगासिनो मामिया सिला सिबखांबाय बे थोरसि लथा सुगासिनो ओमफ्राय आदाया बाहाय बैसां होदोंमोन नालाय बहल बैसां ओमफ्राय दा बहला गैला ओंखायनो बोस्रांजोब्बाय बनाबो रानजोब्बाय नै जायगाफ्रा मा सिम जानानै दङ गुफुंजोब्बाय आरोना बोरै गुफुंदों होनबा बै क्रेसाराव खामानि जागासिनो आरोना ओंखायनो बेयो गुफुंनानै फैजोब्बाय एकदम हाद्रि जाजोब्बाय ओमफ्राय दायो खामानिखौ मावगोनसै दायो दिन्थिफिनसै नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय नैखौ सावजोबनोसै पेनाजोंबो सुबाय नै बहुत लेथ्रा जाबाय लोगोफोर न'नि थारुन जानोसै आरोना जोंनै आदै लाबोनायमोन लकेल गावसिनिनो गायनाय ओमफ्राय बाबाया नै मा लाबोदों कम्फर्ट लाबोबाय जा बुरजा न' सुनायनि दुन्दिया ओमफ्राय नै साबुन लाबोजोब्बाय ओमफ्राय ना लाबोफादों साफा जाबाय जोंना न'आ क्लिन हो गया मा ना लाबोदोंथाय बामि ओमफ्राय सिङाव माबा माबि दंबावो दासो मोनजादों होननायसो बामि बामि जालायबाय जोंना दे हादो दे जाथारनोसै थारुनजों नाजों जागोन दिनै बामि कि बामि खान्दा कि खान्दा ना खान्दा फैलायबाय फैग्रोमोना जाजोबनोसै गिदिर गिदिरखालै लागाव गोदाजेनसैबो जोंना जोंना आदाया गोदानाया जाख्रुमसै आरोना ना बामि नाया एवजेनबायानो ना बामिखौ खान्दा बारिया दंबावो आरोबाव लोगोफोर सामि थारुन थारुनाबो नै रेडि जोब ना खान्दा एवबायनो माखासे बाथोन एवगासिनो थारुनखौबो संगासिनो ओमफ्राय आंहा जागासिनो ना खान्दा फ्राय ओंखामखौनो हाला ओंख्रि जाग्रोबाय दे ना बामिजों थारुनजों बामि बेंगलरनि बामि ओमफ्राय बड'लेण्डनि थारुन जोबाबो सिखारा लोगोफोर आरो आदै मादै बाजैमोन नोंसोर बिराद जानो लुबैयो नै जानोसैलाय आयै आयै ना खान्दा बाथोन मस्त नाइस सच्चिबो गिलासावबो दं ओमफ्रायबो दं गंनै देखादों ए आंलाय मा मोननै जाखोदों नै सानजानि आखला माथाय नै माबा जि लामथोलानो मा सिस्टेमनि माबा लामगासिनो नै जिसिपि आरो टिप्पाराव खानानैसो फोराननांबाय आरोना उफाय गैयै सयथिबो औ नै गांबेसे लामजागोनथाय सयथिबो लोगोफोर
नै आरो खादेरबावबाय थैनि लोगोफोर बैहायथ' दान्दायानो फुलजोब हनै ओंखायनो बैहाय माबानोसै आरोना फोरानसै ओमफ्राय नै बाबाया जोलि गोजौ थालायबाय अन्थाइ गोजौआव आरोना गरमानो लाजाया ओमफ्राय अन्थाइआव ओमफ्राय बैग्रिया नै सान्दुंआव फोराननानै मोनगुलायबाय नै लोगोफोर जोंना बाथरुमा माबायदि हालोदाव दङ नै बाथरुम बानायग्राफ्रा पार्टनारफ्रा ओमफ्राय नै आदाया नै आदाया थेरेनाम खानाय गोलाव जाबा गुलायबाय जोंखौ नेयै ओमफ्राय नै बाथरुम बानायनो थाखाय नै बिस्रा माबा प्लास्टिकजोंसो बानायगोन आरोना लोगोफोर नै बाथरुम बानायग्राया नै दे माव दे आयु प्लास्टिकआव नोगोर मैला होस बिखि बाथरुम ओमफ्राय नै सिङाव जा बांद्राय गुवार नङा लोगोफोर नै फिसासो सिङाव नै खि बाथरुम ओमफ्राय नै बैग्रि सिखावफ्रा गावसोरनो लाबोनानै जानो थोआ नै आसामाव जाबाबो आंगायाखै नामालाय जागासिनो लाफानाया मोनजोब्बाय लोगोफोर जागासिनो जाबाय था नाथाय खैयाखै नोंसिनाव बैग्रियाबो नै जाथाव लोगोफोर जा लाबोखादों आरोना जानो थांमाथां एकदम जोंहा नाया बिदननाया बेनो गोदैथार दं जे गुलि चेन्ज खालामनो नागिरदों नैबेयाव होनो नागिरदों माने लाबजेयाव जाबाय ना सारनायनि लाहार फाहार खालामसैलाय माबा ना हनायनि लाबोखादों जाबाय नै मा सिस्टेम सुथेगासिनो आरोना दहायनि गुलिखौ बायहोबाय दंबावोसो नै जा गिलिखा ओमफ्राय बाहाय होखांबाय माखासेयाव सुथेखांबाय नैलाय नै जा मोजां सुथेबाय बेवहाय बेखौ मा बेस खालामनो ओंखायनो नै मोजां जाबाय नै वाव फुल सुथेजोबगोन आरोना ना हमनो थाखाय ओमफ्राय नैबाहाय गासिबो लांदां जाजोब्बाय आरोना ओमफ्राय बैहायबो न' जाबाय आवल' न' गैयामोन आरोना बिथिं जायगायाव दिन्थिलांसै आं नोंथांमोननो मा सिस्टेम जाजोब्बाय आरोना गासिबो एकदमबारे हाद्रि गुफुंजोब्बाय आरोना गासिबो जायगायानो नायलाय बिथिंबो लांदां जाजोब्बाय बिथिं दंफां दंमोन ना लोगोफोर ओमफ्राय बिथिं लामाखौ नुहुरजोबो आरोना बिनिफ्राय गारि खारनाय मानाय ओमफ्राय नै दैया माने एसे रानदों ओमफ्राय नाखौ हथ'वाखै हगोन ना हनायनिखौबो भिडिअखौ दिन्थिगोन आं नोंथांमोननो जोलि जाजोब्बाय अन्थाइजोब हनांगौ दैया नै एसे रानदों एसे नांबावगौ राननो ओमफ्राय नै बिथिंजाय लामा जाबाय बैथिं जिसिपि फैजायो दाना बायदि आरो बिथिंजाय बाहायथ' जेबो गायथ'वाखैदां नै हाग्राजोबसो नै द्रामखौ बाहाय दोनफैजोब्बाय नायलाय हनाया आं गैया नालाय मा सिस्टेमनि जाग्लांजोबनि स्लिमखौनो हवाखै नै बेजों लामा जाबाय ओमफ्राय बैया बिबार बारि गायजोब्बाय नै आगोलाव बाहाय फिसा फिसासोमोन ना बिबारा ओमफ्राय जौजोब्बाय बिबारा नै जोंना प्लान्टआ बाहाय नै बिबार खागासिनो दाबो खाख'नो हाया नै जा गुवार नालाय बागानानो ओंखायनो ओमफ्राय बिनि दैयाबो रानबाय नै बिनियाबो रानबाय नै दैया ओमफ्राय बेहाय अन्थाइनि खामानि सालु जागासिनो नै हाद्रिया बिदि जाजोब्बाय दुल दुलनो
नै अन्थाइ लांदो आरोना ट्रेक्टरजों ओमफ्राय नोंथांमोना जोंनि ना हमनाय भिडिअखौ नोगोर मिस खालामदों नङा होमबा स' नोंथांमोना जाय जाय मिस खालामनानै नेनानै थाबानो जाबाय थाबैनो लाबोगासिनो दैयाबो रानखानायखा स' जोङो ना हमनो थांगासिनो आरोना नै गुलि गोनां जाबाय लाब जेया लायनोसै एबाराव अरिजिनेल बनल' नांसिगौ